ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे आरोबाव दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। आरो बे समावहाय जायफ्रा दायो नायगासिनो दङ बा जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ साफ्रोमनिसिमबो दिनै आङो बिराद गिदिरथार आंनि गोसोनिफ्राय आंनि खुलुमनाय आरो हामबाय होनायखौ आङो जासिहरबावदों। थ' खार'ना जाहोना बेनो जाहैबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अनजाग्रा आंनि साबस्क्राइबारफोर, दिनै नोंथांमोननि मदद बा नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनायजों आंनि साबस्क्राइबारफ्रा दिनै मा जानानै फैबाय, दिनैनि दिनावहाय 11,000 दिनै बेबायदि जानानै फैबाय आरोखि। थ' बेनिखायनो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ साफ्रोमनिसिमबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै आंनि खुलुमनायखौ आङो जासिहरबावबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो आंखौ अनलांबाय थागोन, आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन बा आंखौ सापर्ट खालामबाय थालांगोन होननानै जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ बयनिसिमबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबावदों। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेजों लोगोसे नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय नोंथांमोनजों शेयार खालामज्लायनो थाखाय बे कमेन्टखौ। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आंनावहाय गोबांथार दिनै कमेन्टसफोर सफैनानै दंबावोलाय। थ' थांनाय दिनफोरावहाय आङो मोजां रोखोम सम सुजुग सुबिदा बा आङो भिडिअ बानायनो थाखाय टाइम होनो हायाखै। बेनिखायनो थांनाय दिनफोरावहाय गोबांथार दिनै कमेन्टसफोर दिनै थालांबाय भिडिअ लाबोनांगौनि थाखाय। बेनिखायनो आङो आरोबाव सरि आङो क्षमा बिहरबावो आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबार्सफोर दंबावो जायफ्रा दङ आरो दाबो दिनै सफैनानै दङ। थ' बे सफैनायफोरनि गेजेराव आङो सासे मानसिनि कमेन्टखौ बोखांनानै लानानै फैनाय बायदि नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो लानानै फैबावलायबाय। थ' आसा खालामो अब्ला बे समाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो सिनायथि होनि आरो बिथाङा आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों नोंथांमोननो फरायनानै आं खोनासंहोनि। बे समाव आङो सिनायथि होनि, बिथांनि नामानो जाहैबाय जुरिस्मा बसुमतारी। थ' अब्ला बे समाव बिथां जुरिस्मा बसुमतारीखौ आङो दिनैनि बे कमेन्ट भिडिअआव आङो वेलकाम खालामदों आरो बिथाङा जुदि आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानैबो मिजिंथिहरबाय। थ' ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनि बिथां जुरिस्मा बसुमतारीया आंनो मा लिरनानै हरदों। बिथाङा आंनियाव लिरनानै हरदों, सासे सिख्लाया उन्दैनिफ्रायनो ख्रिस्टियानखामोन, बाट बियो ख्रिस्टियान नङै मानसिजों हाबा जाबाय आरो बियो बे हौवाखौ गारनानै सासे ख्रिस्टियान हौवाजों हाबा जाफिननो हागोन ना हाया? प्लिज दादा बेनि सायाव भिडिअ लाबो। थ' ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' आसा खालामो नोंथांमोना खुब रोखायै गाहामथारै बिथां जुरिस्मा बसुमतारीनि कमेन्टखौ खोनाबाय। बिथाङा आंनो मा लिरनानै हरदों जे सासे हिनजावसा बा सासे सिख्लाया उन्दैनिफ्रायनो ख्रिस्टियानखामोन, ओमफ्राय बेनि उनावहाय बे मानसिया मा देरनानै ख्रिस्टियान नङै मानसिजों, दैट मिन्स जिशु ख्रिस्टखौ खुलुमै मानसिजों हाबा जाहैबाय आरोखि ना। ओमफ्राय आरो दिनै बेल' नङा, हाबा जाबाय ओमफ्राय आरो बे हौवाखौ गारनानै, दैट मिन्स जाय मानसिजों हाबा जादोंमोन बेथ' ख्रिस्टियान नंखायामोन जाहैबाय स्पेसियेलि बेनि घटनायावहाय। ओमफ्राय बेबायदि ख्रिस्टियान नङै मानसिखौ गारनानै गारनानै ख्रिस्टियान हौवाजों हाबा जाफिननो हागोन ना हाया? प्लिज दादा बेनि सायाव भिडिअ लाबो। थ' बेखौ आंनो कमेन्टआव लिरनानै हरदों आरोखि। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोनजों बे बाथ्राखौ आङो गिबियावनो शेयार खालामखानो सानबाय जेन' रावबो दुखु मोनलाया। थ' घटनाया बेनो जाहैबाय, दिनैनि बे बुहुमावहाय जे जोंनि ख्रिस्टियान समाजावल' बे घटनाया जायो बे नङा। दिनैनि बे बुहुमावहाय मोनफ्रोमबो धोरोमनि समाजावहाय बे घटनाया दिनै जायो आरोखि। सोरबा हिन्दुआबो ख्रिस्टानाव थांबाय, सोरबा ख्रिस्टानाबो हिन्दुआव थांबाय, आरो दिनै बेल' नङा बायदि बायदि धोरोमनि मानसिया बायदि बायदि धोरोमाव दिनै थाङो, हाबा जाहैयो आरोखि ना।
बेफोरबायदि नाथाय मोनफ्रोम धोरोमहा आङो दिनै धोरोमखौनो मख'बाय मोनफ्रोम धोरोमहा बा मोनफ्रोम साफ्रोम मानसिफोरनि गावबागाव फोथायनायहा मोनसे हुदा नेम खान्थि आखलफोर थायो आरोखि ना मा होनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गावबागाव फोथायनायनि मोनसे नेम हुदाफोर थायो दिनै नोङो जेखौ फोथायदोंमोन बेखौ फोथायनानै नोङो गुबुनजों बा गुबुन नों फोथायनायखौ फोथायै मानसिजों नों हाबा जाहैबायब्ला नोंनि फोथायनाय बा नोंनि धोरोमनि नेम नितिखौ नों नेवसिनानै थांबाय अर्थात नों सिफायनानै थांबाय अब्ला बेनि सायावथ' गोरोन्थियाथ' थाखागोन ना मा होनो दिनै गोरोन्थिया थाखागोन जोंनि ख्रिस्टियान धोरोमावल' बा जोंनि ख्रिस्टियान समाजावल' बे गोरोन्थिया थागोन बे नङा गुबुन धोरोमनि समाजनि बा बिथिङावबो दिनै बे गथनाया दिनै थालांगोन आरोखि बे गोरोन्थिया दिनै जाखागोन आरोखि ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय दा खोथाया दिनै बेसो फैदों जे अब्ला बेबायदि ख्रिस्टियान नङै मानसिखौ बा हौवाखौ गारनानै ख्रिस्टियान मानसिजों हाबा जाफिननो हागोन ना हाया दिनै बेसो फैदों आरोखि ना गथनाया बिथां जुरिस्मा बसुमतारीनि जेनाखि कमेन्ट बियो आरोखि थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आङो बेवहाय बुंनो सानबाय जे जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेरावबो जोंहा गोबांथार रोखोमनि फोथायनायफोर दङ मिथिबायना जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफाफोरनि गेजेरावबो गोबांथार बायदि बायदि रोखोमनि दिनै डेनिमिनेसनफोर दिनै जोंहा दङ गावबागाव फोथायनाय गावबागाव इन्टारप्रिटेसन गावबागाव नेमखान्थिफोरबो दिनै दङ नाथाय जोङो ख्रिस्टियानानोखा बे जिसु ख्रिस्टखौनो जों बयबो खुलुमो नाथाय गावबागाव एक्सप्लेनेसन फोथायनायफोर दिनै दंसै बे संसाराव ना ओरैबायदि दंसै ओरैबायदि एक डिनोमिनेसनफोर दङ गुबुन धोरोमनि मानसिफोरजों एकदमबारे हाबा जानो मोना ओमफ्राय बेबायदि डिनोमिनेसनफोरबो दङ ना गुबुन फोथायारिफोरजोंबो जिसु ख्रिस्टखौ खुलुमै मानसिफोरजोंबो नोंथाङा हाबा जानो हागोन दिनै बेफोरबायदिबो दङ आरोखि ना बायदि बायदि दिनै रोखोमनि दिनै दङ आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय दहाय आं एसे गिबियावहाय नोंथांमोनजों बे खोथाखौनो शेयार खालामदों जे नोंथाङा जे इसोरखौ खुलुमदोंमोन बे इसोरखौ खुलुमनानै नोंथाङा ससेयावहाय बे इसोरखौ नेवसिनानै गुबुनजों थांबाय अब्ला गोरोन्थिया थालांगोन ना थालाङा बे इसोरा नोंखौ दुखु मोनगोन आरोखि औ उमुगा आंखौ दिनै नेवसिनानै नागारनानै दिनै थांबाय नंगौना नङा बे गोरोन्थि बा बे दुखुआ बे इसोरनाव दिनै थागोन दिनै जोंखौनो हमनानै लादो आंनि असे लोगोआ आंखौ नेवसिनानै थाङोब्ला ना आंखौ जुदि गारोब्ला नागारोब्ला आंखि मा दुखु मोननाय नङा नामा दुखु मोनगोन निश्चय दिनै बे गथनाया जागोन आरोखि जों ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै बेखौ गोथौयै मिथिखागौ आरोखि थ' ख्रिस्टियानियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फैदो जोङो एसे गोथौ बाथ्रायाव जोङो थांबावनि जे खोथाया दिनै बेनो फैदों जे ख्रिस्टियान मानसिजों हाबा जाफिननो हागोन ना हाया बैबायदि दहाय एसे गिबियाव रायलायनाय बादि गथनाया जायोब्ला बिथांमोनखौ बा बिथांखौ गारनानै ख्रिस्टियान हौवाजों हाबा जाफिननो हागोन ना हाया प्लिज दादा बेनि सायाव भिडिअ लाबो थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आंनि स्मल नलेजजों बेनि सायावहाय आं गुसुं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबावलायबाय जोंहा बिदिनो गोबांथार गोरों गिदिर ना बाइबेल गोरोंफोर दङ बाइबेल नलेज गोनांफोर दङ नाथाय आं एसेबां गिदिर मानसि नङा अब्लाबो उइथ माय स्मल नलेज आङो नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामनो सानबाय जे आंनियाव कमेन्ट हरनायनि थाखाय आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनि सायाव जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला क्लियार खालामाखै बा रोखा बुङाखै जे हाबा जाफिननो हायो गारनानै फैयोब्ला ख्रिस्टियान मानसिजों हाबा जाफिननो हायो होननानै बेबायदि जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव जोंहा क्लियारिफिकेसन बा बेबायदि सिदा ना थोंजों बेबायदि बुंनाय बाथ्रा बा लिरजानाय बाथ्रा गैया ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो आं दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामदों जे नों जे इसोरखौ नेवसिनानै थांबाय जे नों खुलुमोमोन ना बेहाय नोंहा गोरोन्थि दंखासै बेखौ जों गोथौयै अरायबो मिथिनानै लाबाय थानि बे समाव नाथाय
मिथिबायना नोंहा जे गोरोन्थि जालांबाय आरो नोङो गारनानैबो फैथायबायबो जानो हागौ आरोखि ना जोंनि बेबायदि सोरबा सोरबा जोंनि ख्रिस्टियान समाजाव दङ बा मोनफ्रोमबो धोरोमनि समाजाव दङ बिसिरसाय नागारलायनाय गारलायनाय माबा मोनसे घटना जाहोनखौ लानानै आरोखि ना बेनि उनावहाय मा गावनि धोरोमनि मानसिजोंनो हाबा जाफिननाय बा हाबा लानो नागिरफिननाय मोनफ्रोमबो धोरोमनि समाजाव जोंनि ख्रिस्टियानावल' नङा दिनै बेबायदिया जायो आरोखि तो अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों मिथिनानै लाबावनि नाथाय बेबायदि घटनानि सायावहाय नाथाय बाइबेला मिथिहोयो जे गावखौ खुलुमै बा जिसु ख्रिस्टखौ खुलुमै मानसिजों हाबा जाब्ला बिहा निश्चय बे इसोरहा दुखुथ' थाखाबाय नालाय नाथाय बे इसोरनि दुखु मोननायखौ नोङो ना बा बे पापनिफ्राय बे गोरोन्थिनिफ्राय नोङो खेमा मोनफिननो लुबैदोंब्ला बा नोङो ना इसोर बा जिसु ख्रिस्टखौ खुलुमै मानसिखौ हाबा जानानै मानसिजों हाबा जानानै बेखौ गारनानै बा ख्रिस्टियान मानसिजों हाबा जाखाबायब्ला बेवहायबो नोंहा गोरोन्थि दंखासै ना नोंहा बाहाय गोरोन्थि दंखासै तो बे गोरोन्थिनिफ्राय बारग'नांगौनि थाखाय जोंहा दिनै मोनसेल' राहा दङ दिनै आंनि नलेजजों नोंथांमोनजों बेखौ आङो शेयार खालामबाय ख्रिस्टियान हिसाबै बेनो जुदि नोंथाङा बा जों साफ्रोमबो जायफ्रा बेबायदि गोरोन्थिखौ खालामदों जोङो मा खालामनो नांगोन मिथिबायना जिसु ख्रिस्टनियाव जोङो रिपेन्टेन्स गावनि गोरोन्थिनि उनदाहा गावनि पाप मावनायनि उनदाहा रिपेन्टेन्स गोसो सोलायफिननो नांगोन पाप निमाहा बे इसोरनाव दिनै जोङो बिनो नांथारगोन आरोखि आरो बे निमाहा बिनाया ओरैबायदि जानांगोन इसोराथ' मिथिखागौ नालाय नोंनि प्रेजेन्ट नोंनि पास्ट नोंनि फिउचार जोंनि गासैखौबो बियो मिथिखागौ तो ओरैबायदि जोङो पाप निमाहा बिनानै लानो नांगोन आरोखि ना माने ओरैबायदि सैथो ओरैबायदि नंगौ ओरैबायदि धोरोमिया बेबादिजों नोङो इसोरनाव पाप खेमा बा जोङो बेबायदि गोरोन्थि मावदोंब्ला जोङो इसोरनाव बेबायदि खेमा दिनै जों बिनानै लानो नांगोन जे इयुनाव आं बेबायदि पाप बा गोरोन्थिखौ मावथारला होननानै नाथाय इसोरा मिथिखागौ आं दहाय नोंथांमोनजों एसे गिबियावनो शेयार खालामखाबाय जोंनि फिउचारखौ बे इसोरा मिथिखागौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांनि फिउचारखौ बे इसोरा मिथिखागौ नोङो मा जाहैगोन जुदि फिउचारावबो जुदि नोंहा नंगौ सैथोथार नों जाहैनाय नङाब्ला जानो हागौ आं बेखौनो बुंगोन इसोरा बे पापनि खेमा बिनायाव निमाहा होनाय नङा मानोना फिउचारखौ मिथिखागौ नालाय मानोना नों इयुनाव बेबायदि जाहैबावखागोन नालाय तो बेनिखायनो बे गोरोन्थिनिफ्राय खेमाखौ मोननो लुबैदोंब्ला फिउचारनि जेन' फिउचारावबो जों बिदि जाहैया मावथारला खालामथारला होननानै जोङो निमाहा दिनै जोङो बिनो नांग्रोगोन आरोखि ओमफ्राय बेबायदि बिखांनायनि उनावसो जोङो दिनै आवगायलांनो हागोन सिगांथिं अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों आवगायलांनो हागोन पाप खेमा बिखांनायनि उनावसो ना मा खालामनो हागोन माबा मोनसे ना हाबा लाफिननांगौब्लाबो आं दिनै बुंनोसै न'खर खाफिननांगौब्लाबो बे सुबिदाया थाहैगोन होननानै आङो बेखौनो बुंगोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय बेनि सायाव सोरबा सोरबा गोरोन्थिबो दिनै बुजिनो हागौ मानोना गोबांथार इन्टारप्रिटेसन गोबांथार इन्टारप्रेटर फोथायनाय आरिफोर दिनै जोंनि गेजेराव दिनै दङ जोंनि ख्रिस्टान समाजनि गेजेरावबो तो बेनिखायनो नोंथांमोननिसिम मोनसेल' बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोनो सानबाय जोबनायावहाय तो बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 12 बालाबनि 31 आरो 32 सिरि आं फरायनानै खोनासंहोनि मा बुंदों बेवहाय बेयाव ओरैबायदि लिरदों बेनिखायनो आङो नोंसोरनो मिथिहोयो मानसिनि मोनफ्रोमबो पाप मावनाय आरो निन्दिनाय दाया निमाहा होजागोन नाथाय सोरबा गोथार जिउखौ निन्दिब्ला बियो बे दायनिफ्राय निमाहा मोनथारनाय नङा मिथिबायना मा खोनासंबाव बेनिखायनो आङो नोंसोरनो मिथिहोयो जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ होनदों मानसिनि मोनफ्रोमबो पाप मावनाय आरो निन्दिनाय दाया निमाहा होजागोन नाथाय सोरबा गोथार जिउखौ निन्दिब्ला बियो बे दायनिफ्राय निमाहा मोनथारनाय नङा आरो 32 सिरियाव सोरबाया मानसिनि फिसाज्लानि जिङा माबाफोर होनब्ला बियो निमाहा होजागोन नाथाय गोथार जिउनि जिङा माबाफोर बुंब्ला बियो जेब्लायबो निमाहा मोनथारनाय नङा दाबो आरो फैगोन बोथोरावबो
अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खोब रोखायै गाहाम थारैनो बे मोननैसो बाइबेल सिरिखौ खोनाबाय ना मा होननानै बुंदों जों जेखि दाय मावा मानो ना जों जेखि पाप खालामा मानो बे इसोरा जोंखौ निमाहा होगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय गोथार जिउखौ नेवसियोब्ला दाबो देनांबो आरो फैगोन बोथोरावबो माब्लाबाबो निमाहा पापनि निमाहा मोनथारनाय नङा होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बे रोखा दिनै बुंनाय दं लिरनाय दं आरो जिसु ख्रिस्टआ दिनै बे बाथ्राखौ गावनो बुंखाबाय दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला आसा खालामो नोंथांमोना खुब गाहाम थारैनो बे बाइबेल सिरिनि गेजेरफोरजों बे बाइबेल सिरिनि दुवारै खुब रोखायै क्लियारै माबा मोनसे जिनिसखौ मोनदांबाय मिथिबाय बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबाय मानो होननानै बुङोब्ला जोंनि ख्रिस्टियान समाजावहायबो बेबायदि घटनाया दिनै जाखायो आरो आं दहायसो गिबियावनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय मोनफ्रोमबो धोरोमनि बेलायाव बे जिनिसा बयहाबो दिनै जायो आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो सोरबाबा हाबा जाखाबायब्ला आरोखि ना मिथिया हसिया आरो गारनानै गावनि धोरोमनि मानसिजों हाबा जाफैफिनबायब्ला इसोरनाव नंगौ सैथोथाजों ना नंगौ सैथो धोरोमजों बा धोरोमियायै जुदि इसोरनाव गोसो सोलायनानै पापनि खेमा बियोब्ला बेफोरनि पापनि खेमा दं आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बे बाथ्राफोरजोंनो बे बाइबेल सिरिफोरजोंनो बिथां जुरिस्मा बसुमतारिनि कमेन्टखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय आरो आसा खालामो बिथां जुरिस्मा बसुमतारियाबो आंनि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे मोनदांथि मोनबाय सोलोंबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय गोजोन्थों आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय।